लोगोफोर नै आंना बिबारा बार अखा फैबायबो नै दुमजोब्बाय नै दुमजोब्बाय नै ओरैबो मैथा मैगं बे मैथा सिख्ला ना मा होनोथाय बिराद गिदिर अजन जाबायमोन ना लोगोफोर ओमफ्राय बारजों गुदों आरो गुनायखाय नै आदाया बेबायदि गनजों खानानै दोनफिनबाय आरो नै अन्थावाथ' बोरैथो बेखौ दानफायनानै गारनो नङा होनबा लोगोफोर नै बेखायनो बेबायदि खालामनानै दोनफिनबाय नै दमजोब्बाय नै बिबारफोरा गासिबो आरो बे फारसेथिं नै जेनिया बिबारा जि मोजां बारदों बे गुफुर ओमफ्राय नै जि थफि जाबोफिनजोबलायबाय आरोना दा ओमफ्राय अखा हानांगौबाथाय सेस अन्थाव बाथाव बारग्लांनो मोननाय नंला आरोखि दा दसे थानानै दिन्थिगोन आं लोगोफोर माने बारग्लांनो हागोन ना हाया बियो अखा हाबाथ' गैला आरोना बे मोजाङै गेवस्रानो हानाय नंला खिन्थु बोथोरा अखा हां जाबोफिनदों लोगोफोर नायनोसै दा फारसेथिं नै हेंगिंनि फुला दासो एसे थाजिम मोनसिगोन आरोना नै माने बियो बोसोरथाम जाबाय आङो जायगाखौ चेन्ज खालामफिनाखै नै बोसोरथाम जाबाय बियो बिबारखौ आङो माने बारस्रानानै समाय होसारनो हागोन ना हाया आं बेखौ सिन्था खालामदोंमोन बोथोरनि थाखाय माने अखा हाहां खोमसि जादोंमोन नालाय नै थारैनो बारस्रा होनो हाबाय नै बिबारफोरा समायसार होनो हाबाय नै अन्थाव बाथावनो जुदि अखा हानायमोनब्ला बियो गेवस्रानो हानाय नङामोन ना समायना खालामनो हायामोन आरोना हानाय नङामोन दा नै आराम समायसार होबाय आरो गोजोनबाय बोथोरनिसिम रोजा रोजा साबायखर बोथोरा आंनि बिबारखौ जे बारहोनो हादों बारनाय समाव ओरैनोबा दान्दिसेल' नङा होनबा लोगोफोर नोंसोरो साननो हागौ लोगोफोर बा नायगिरिफोर माने बे गावनि बिबारखौल' दिन्थिबाय थायो नाथाय बे नङा माने ओरैबायदि जायो आरो आंहा सानफ्रोमबो नोंसोरजों ब्लग खालामग्राफ्रोमबो माने नै बाहेरायाव थांलाय फैलायफोरबायदि जायोना आरो बिबारा लांगोनायाव दं हिसाबै नोंसोरो बिबारखौ नुखासिगोनखा ओंखायनो जेबो दाबुंसै बा दासानसै माने गावनि बिबारखौल' बिदि साननांला मानो होनब्ला ओंखारबानो हाबलाय ओंखारलाय खालामबानो माने आंना बिबारखौसो नुखायो नालाय बे हिसाबै नोंथांमोना नुफाबाय थायो आरोना गाज्रि दामोन दिनै फिसा लाबोनो हाबाय नै अमाखौ बराय लाबोनांबाय नै फैदो दिनैसो नै लाबोनो हाबायहाय थ' बैयाव खासिगोन आरो जोंना एबार टेनसन फ्रि जाबाय चलो थ' आजा बाबु बेयाव खुन्थिया दोबाय दोनसै जों नुबाय बिमाफ्रा बिदिसो दा बिदिखौसो बिमा होनो दा जाबाय बारा गुसुं दादोसै बे माबाफ्राव फांफा बोरैबा दावखोबायनो सान्दुं जाबा जों बेयाव खाहैसिगोन रेडि खालामखाबाय नै आब'आ जि गाबनो रोङाबो अमायाबो अन्थाव बाथावसो बे अमा दुस्थ'बा ना बे दुरुङा दा थाया जासिगौ बे दुरुङा मिस्टारमोननिनाव माबानि समाव खानाय ना गोरा दुस्थ'बा बे थाया जासिगौथ' गोराबो दा नै बेबायदि लांदां जायगा आरो बे एकदम खुला खुलि जायगा नै बाराबा होनायसो जासिगोन
मालाय मादै मोना सबाय बिमाया आरो गायहैबावनांगौ थ' सुजना गायहैबाय आंहा नारें बिफां गायहै नोंनि नारेंखौ हरदे दालायसे नै टेनसन फ्रि जाबाय माइनाव एसे खिलिहांदों आं टेनसन फ्रि जागोन ना जायाखै होनदों जायाखैहाय बारा एसे नैसिनि फिसा होजोबदों बिसिनि मालाय मैगंसो लाबोबावबाय बासायबाय 10 थाखा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन बाय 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 बल' बाय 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 होनदोहाय दसे ओरैसोनो उन्दै गोरलैफोरनि बाय बायआ मिथिगौ आंहा एसे उन्दैसो